खुलुमबाय लोगोफोर, बिहार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे खौरां फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामनि डिमा हासावआव लुफुंबाय थानाय NH-27 नि दालाङा बायफ्लेनानै सासे जोखोम। ट्राकआ सासे फरायसुलिखौ सौग्रावदों। खर'आ सोलेरनिफ्राय आलादा जानाय। बिमायजों बाइकजों थांगासिनो दंमोन। शिबसागराव जायगायावनो बानायनाय 9 mm पिस्तल जब्द खालामदों। सानै हमजादों। नेपालाव बासा दैमायाव गोग्लैनानै सा 19 सुबुंनि जिउ खहा। अरुणाचल पुलिसआ सिमा बारनानै ड्राग्स जगायनायनि लामाखौ जब्द खालामो। सानै हमजायो। आसाम नावबयसायाव दुखुनांथाव दान्थे-बिदान्थेनि उनाव बिफाया फिसाज्लाखौ बुथारदों। गुरुग्रामाव गिख्रंथाव जाथाय। सेनिटाइजारखौ प्राइभेट पार्ट्सआव होनाय जादों। लिभ-इन पार्टनारआ अर सावना होयो। भारत-भुटान सिमायाव साननि समाव लुथिनाय। सिखावफोरा गारिनि खिरखिखौ सिफायनानै नोगोद रां लानानै खारलाङो। डिपु मेडिकेल कलेजाव सिनायमोनै लामा जाब्रबथायनि बोलि जानांनायनि जिउ खहा। जोथोब दाबिनानै फिसायआ गावनि बिसिखौ बुथारदों। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामनि डिमा हासावआव लुफुंबाय थानाय NH-27 दालाङा बायफ्लेनानै सासे जोखोम। 22 फेब्रुवारि रबिबारखालि आसामनि हाजो जिल्ला डिमा हासावआव माहारियारि राजा लामा 27 नि लुफुंबाय थानाय दालाङा बायफ्लेनायनि जाहोनाव कंक्रिट आरो लुनायनि मुवाफोरा गोग्लैदों। बे जाथाया हारंगाजाव पुलिस थानानि सिङाव थानाय दलाइ सुंगायाव जायो, जाय ओनसोलनि मोनसे गोनांथार फोनांजाब लामा। जेराव जाथाय थिलियाव थानाय सासे मावथिआ एसे जोखोम जायो आरो जायगायावनो फाहामथाय मोनो। बे मावथांखिखौ DRAआ मावफुंगासिनो दंमोन। गोग्लैनायनि उनावनो जिल्ला खुंथाय आरो पुलिसनि बिबानगिरिफोरा जाथायथिलियाव सौहैयो। दाथायारि फेलेंनि जाहोनखौ मिथिनो थाखाय गिबि नायबिजिरनायखौ खालामनाय जादों। नैथि खौराङाव दङ। ट्राकआ सासे फरायसुलिखौ सौग्रावदों। खर'आ सोलेरनिफ्राय आलादा जादों। प्रयागराजआव बिमायजों बाइकजों थांगासिनो दंमोन। समबारनि फुङाव 10 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाया गावनि बिमाय आरो फंबायजों बाइकजों फरायसालिसिम थांगासिनो दंमोन। बे समावनो हरखाब गंसे ट्राकआ उनथिंनिफ्राय सौग्रावो। जायनि जाहोनाव बिबथै आरो उन्दै फंबायआ गोजानसिम गोग्लैदों। फारसेथिं हिन्जावसाया गारि सालायनायनि सिङाव गोग्लैयो। जायनि जाहोनाव हिन्जावसाया जायगायावनो जिउ गोमायो। खर'आ सोलेरनिफ्राय आलादा जादों आरो लामायावनो दाब्ले जानानै थादों। बे जाब्रबथाया नैनि सेन्ट्रेल जेलनि मोखाङाव जादों। हिन्जावसानि फरायसालिया बेनिफ्राय 500 मिटारल' गोजान। जाब्रबथायनि उनाव गारि सालायगिरिया ट्राकखौ लानानै खारखोमालाङो। खौरां मोननाय लोगो लोगो नखरनि सुबुंफोरा जाथायथिलियाव सौहैयो। हिन्जावसा 10 बोसोर बैसोनि फालिथाया महेबानि थागिबिमोन। बियो गावनि फंबायजों लोगोसे बेथानि कन्भेन्ट स्कुलाव फरायदोंमोन। फालिथानि बिफाया 3 बोसोर सिगां रुंसारि जादोंमोन। बिनि बिमा रजिया गंसे प्राइभेट फरायसालियाव फोरोङो। बियो गावनि गथ'फोरजों फंबायनि न'आव थायो। थामथि खौराङाव दङ। शिबसागराव जायगायावनो बानायनाय 9 mm पिस्तल जब्द खालामदों। सानै हमजादों। संगालि खारिथिनि सायाव बिथा खालामनानै 23 फेब्रुवारियाव नोगोरमायाव शिबसागर पुलिसआ मोनसे अपारेसननि समाव गंसे लांदां मेगजिनजों लोगोसे जायगायावनो बानायनाय 9 mm पिस्तलखौ बोखांनो हायो। सुलुंनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला बे हाथियारखौ आमगुरिनिफ्राय शिबसागरसिम टय'टा फर्च्यूनार रेजिस्ट्रेशन नम्बर DL3 CBD7208 आव लांनाय जादोंमोन। पुलिसआ शिबसागर टाउननि ASTC ट्राइ जंक्शनाव गारिखौ हमो आरो हाथियार थानाय सानै सुबुंखौ खायो। बे अपारेशनाव गारि, हाथियार आरो गंनै मबाइल फन जब्द खालामनाय जादों। हमजानाय सुबुंफोरखौ जरहाट जिल्लानि सेलेनघाट पुलिस थानानि सिङाव थानाय पदुमनि जाफि साजिया आरो जरहाटनि भरत शइकिया होनना सिनायथिनाय जादों। पुलिसआ बुंदों दि शइकियाया भारत हादोरनि सासे बारग' रौनिया। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला शइकियाया सिगांबो मोसौ सिन्डिकेटजों सोमोन्दो थानायनि अजदजों मोगा-मोगि जानांदोंमोन। गोबां गुमुर आरो जाथावना सोमोन्दोखौ मिथिनो थाखाय पुलिसआ गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। ब्रैथि खौराङाव दङ। नेपालाव बासा दैमायाव गोग्लैनानै सा 19 सुबुंनि जिउ खहा।
समबारनि फुंबिलियाव नेपालनि टादिं जिल्लानि गाजुरी खाथिनि त्रिशुली दैमायाव गंसे पेसेन्जार बासआ गोग्लैनायाव खमैबो 19 सुबुंनि जिउ खहा जायो। आर्म्ड पुलिस फोर्सनि बुंथिगिरि बिष्णु प्रसाद भट्टआ फोरमायनाय बादिब्ला प'खरानिफ्राय काठमान्डुसिम थांनाय बासआ हरनि 1:30 रिंगायाव काठमान्डुनिफ्राय 9 किल'मिटारसो सोनाबथिं थानाय पृथ्वी राजा लामायाव त्रिशुली दैमायाव गोग्लैनायनि जाहोनाव जाब्रबथायाव सा 26 दावबायारिफोरा जोखोम जायो। भट्टआ बिथाङा फोरमायनाय बादिब्ला जाब्रबथाय जानाय जायगानिफ्राय सा 17 सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हादों आरो सा 28 जोखोम जानाय दावबायारिफोरखौ बासनिफ्राय बोखांनो हानाय जादों। जोखोम जानाय दावबायारिफोरखौ फाहामथाय होनो थाखाय गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव लांनाय जादों, नाथाय गुबुन सानैया फाहामथाय लाबाय थानाय समाव रुंसारि जायो। रैखाथि अपारेशनखौ मावफुंनो थाखाय नेपाल आर्मी, आर्म्ड पुलिस फोर्स आरो नेपाल पुलिसनि जवानफोरखौ थिसननाय जादों। जाब्रबथायाव जिउ खोमानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे हौवासा दावबायारिया निउजिलेन्डनि थागिबिमोन। बे जाथायाव जोखोम जानाय सुबुंफोरनि गेजेराव सासे जापाननि आइजो आरो सासे डच आइजोबो दं। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिम मिथिनो मोननाय जायाखैब्लाबो पुलिसआ फोरमायो दि गोख्रै गारि सालायनाया जाब्रबथायनि जाहोन जानो हागौ। बाथि खौराङाव दङ अरुणाचल पुलिसआ सीमा बारनानै ड्राग्स जगायनायनि लामाखौ जब्द खालामो। सानै हमजायो। 22 फेब्रुआरि खालि सानजौफुनि 1:10 रिंगासो समाव बांदेदेवा पुलिस थानायाव मोनसे फोथायथाव खौरांनि सायाव पुलिसनि मोनसे हानजाया आसामनिफ्राय अरुणाचल प्रदेशआव फेग्रा मुवा लानानै थांनाय बाजाज पालसार मटर साइकेल AS07W0148 नम्बर गोनां गारिखौ हमनो थाखाय हरखाब अपारेशन जागायो। बे अपारेशनाव बांदेदेवा पुलिस थानानि मावख'गिरि इन्सपेक्टर किपा हामाक, लोगोसे एसआइ क'ड स्टाडआ, हेड कनस्टेबल टि बमदम आरो कनस्टेबल आर सेरिंआ एसडिपिअ नाहरलागुननि नायदिंनायाव दैदेनदों। हानजाया बांदेदेवानि निया कल'नियाव मोनसे जाल फज'यो आरो मटर साइकेलखौ जाफुंसारै हमनो हायो। आसामनि लखिमपुर जिल्लानि बियपुरियानि बलुगागुरिनि थागिबि सानै दायनिगिरि 28 बोसोर बैसोनि शिवाजी मरं आरो 30 बोसोर बैसोनि शरद कुटुमखौ जायगायावनो हमनो हायो। नागिरनायनि समाव पुलिसआ शिवाजी मरांनि आखाइनिफ्राय हेर'इन होननानै सन्देह गोनां मोनसे गोथां गाबनि साबोननि केस बोखांनो हायो। जब्द खालामनाय बेसादनि लिरथाया 10.95 ग्राममोन। बोखांनो हानायनि उनाव बांदेदेवा पुलिस थानायाव नारक'टिक्स ड्राग्स एन्ड साइक'ट्रपिक साबस्टेन्स (एनडीपीएस) एक्टनि सेक्सन 21(b) आरो 29 नि सिङाव BDW PS C नं 2-26 नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जायो। बे जाथायजों लोब्बा लाखिनानै सानैबो दायनिगिरिखौ नेमखान्थि बादियै हमनाय जायो। द'थि खौराङाव दङ आसाम नावबयसायाव दुखुनांथाव दान्थे-बिदान्थेनि उनाव बिफाया फिसाज्लाखौ बुथारदों। आसामनि नावबयसानि दलहाटनि दिगपुखुरि ओनसोलाव मोनसे सोमोनांथाव जाथाया सोमावग्लुंदों जेब्ला सासे बिफाया नखरनि दुंहाव दान्थे-बिदान्थेनि समाव गावनि फिसाज्लाखौ बुथारदों। बे जाथाया हरनि गेजेराव दलहाट पुलिस आउटपस्टनि सिङाव थानाय 1 नं दिगपुखुरिनि दुलाल लाहरानि न'आव जायो। खौरां मोननाय बादिब्ला जिउ खोमानांनाय सुबुंखौ थाक' लाहरा होननानै सिनायथिनाय जादों। बियो सानै गथ'नि बिफामोन। खौरां मोननाय बादिब्ला दायनिगिरि दुलाल लाहराया गावनि बिहामजोखौ गाग्लोबनो नाजानायनि उनाव बे जाथाया जादों। जेब्ला बियो बिखौ लहानि रडजों गाग्लोबदोंमोन अब्ला बिथांनि फिसाज्ला थाक'आ आखाइ होदोंमोन। जुजिनाय समाव रडआ थाक'नि उदैयाव नाङो, जायनि जाहोनाव बियो थैयो। फुंबिलियाव खौरां मोननायनि उनाव जायगानि खुंथाय बिफाननि बिबानगिरि आरो गोजौ थाखोनि पुलिस मावख'गिरिफोरा जाथायथिलियाव सौहैयो। स्निथि खौराङाव दङ त्रिपुरानि फरायसानि गुरुग्रामाव गिख्रंथाव जाथाय। सेनिटाइजारखौ प्राइभेट पार्ट्सआव होनाय जादों। लिभ-इन पार्टनारआ अर सावना होयो। सेप्तेम्बर 2025 आव बियो मोनसे डेटिं एपआव शिवमजों लोगो जादोंमोन। सानैबो थाबैनो हाबा जानायनि थांखिजों ज' थानो हमो। नाथाय बे सोमोन्दोआ अब्ला जेंना सोमजियो जेब्ला शिवमआ बिखौ फोथायथि गैयै होननानै सन्देह खालामनो हमदों। गिबि फोरमायथि रिपर्ट एफआइआरनि बादिब्ला बे सन्देहनि जाहोनाव गोख्रों हिंसानि जाथाय सोमजिदों। खाबु लानानै 19 बोसोर बैसोनि सिख्लाया गावनि मबाइलखौ गावनि बिमाखौ फन खालामनो थाखाय बाहायनो हादोंमोन। जुदि नोंथाङा आंखौ गोथाङै नायनो लुबैयो अब्ला फै आरो आंखौ नागिर होनना बिमाखौ आरज गाबदोंमोन।
बिनि बिमा, जाय गावनो सासे पुलिस मावख'गिरि, थाबैनो 112 इमारजेन्सि हेल्पलाइनआव जगाजग खालामनो थाखाय थुलुंगा होयो। गुरुग्राम पुलिसआ थाबैनो राहा लानानै पि.जि. थाग्रा खुलिसिम जायगाखौ नागिरना मोनो, जेराव गाग्लोबजानाय सुबुंखौ गोब्राब हालोदाव नुनो मोनो। शिवमखौ जायगायावनो हमनाय जायो। जिउ रैखा मोननाय सुबुंखौ गिबियाव जायगायावनो फाहामथाय होनाय जादोंमोन, नाथाय दा बिथांखौ गोजौ थाखोनि जोथोन लानो थाखाय दिल्लीनि मोनसे जर'खा मिरुआव लांनाय जादों। बिथांनि नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौ होनना दाबि खालामदों। पुलिस मावख'गिरिफोरा रोखा खालामदों दि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। 8थि खौराङाव दङ भारत-भुटान सिमायाव साननि समाव लुथिनाय, सिखावफोरा गारिनि खिरखिखौ सिफायनानै नोगोद रां लानानै खारलाङो। तामुलपुर जिल्लानि दरनगामिला ओनसोलाव भारत-भुटान सिमायाव साननि सोराङाव जानाय मोनसे सोमोनांथाव खावनायनि जाथाया ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव गोबां जिंगा सिखांनाय सोमजिहोदों। खौरां मोन्नाय बादिब्ला सासे थागिरिया दरनगामिलानि स्टेट बेंक अफ इन्डियानिफ्राय गोबां रां दिहुननानै गावनि गारियाव दोननानै खाथिनि साहा गलायाव रिफ्रेशमेन्टनि थाखाय थाथ'दोंमोन। माखासे मिनिटनि गेजेरावनो सानै दायनिगिरिफोरा दान्दिसे समनि खाबु लानानै गारिनि खिरखिखौ बुफायनानै नोगोद रांफोरखौ लानानै खारलाङो। मख'नो गोनांदि बे गासै जाथाया दरनगामिलानि आर्मि केम्पआव फज'नाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांजादोंमोन। पुलिसआ सीसीटीवी फुटेजखौ मोनबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायबाय। 9थि खौराङाव दङ आसामनि डिपु मेडिकेल कलेजाव सिनायमोनै लामा जाब्रबथायनि बोलि जानांनायनि जिउ खहा। आसामनि डिपु मेडिकेल कलेज आरो देहा फाहामसालियाव जाब्रबथायाव जोखोम जानानै फाहामथाय लाबाय थानाय समाव 35 बोसोर बैसोनि सासे सिनायमोनै सुबुङा जिउ गोमायो। खौरां मोन्नाय बादिब्ला जाब्रबथायनि उनाव जोखोम जानाय सुबुंखौ 20 फेब्रुआरि 2026 खालि फुंनि 3 रिंगासो समाव देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन। नाथाय फाहामथाय नाजानायनि उनावबो बै सानखालिनो सानजौफु 2 रिंगासोआव बिथाङा रुंसारि जायो। देहा फाहामसालिनि बिबानगिरिफोरा थि नेमखान्थि बादियै नांगौथार नायबिजिरनाय आरो पस्टमर्टेम आनजाद नायदोंमोन। गोथै सह'खौ फाहामसालिनि गोथै देहा फाहामसालियाव दोननाय जादों, मानोना बेखौ दाबि खालामनाय जायाखै। दासिम थैनाय सुबुंखौ सिनायनो हानाय जायाखै आरो रावबो बाहागि एबा सिनायजानाय सुबुङा सिगांबोआखै। पुलिसआ बोलि जानांनाय सुबुंखौ सिनायथिनायाव हेफाजाब होनो थाखाय रायजो-राजाफोरखौ खावलायदों। 20 फेब्रुआरि खालि एबा बेनि सिगां कार्बि आंलंनि डिपु एबा खाथि खालायाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जानो गोनां सासे 35 बोसोर बैसोनि हौवासाया गोमानानै थानाय सुबुंनि सोमोन्दै खौरां मोनोब्ला थाबैनो खाथिनि पुलिस थाना एबा देहा फाहामसालिनि बिबानगिरिजों जगाजग खालामनो खावलायदों। 10थि खौराङाव दङ जोथोब दाबिनानै फिसाया गावनि बिसिखौ बुथारदों। मानकाचारनि सिङाव थानाय पिपुलबारियाव जोथोबजों सोमोन्दो थानाय सासे सुबुंनि जिउ खहा जानायनि मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। रुबिना बेगमनि नखरनि सुबुंफोरा बिनि फिसाय सद्दाम हुसेनखौ जोथोब दाबिनानै बुथारनायनि अजद होदों। खौरां मोन्नाय बादिब्ला बे जाथाया फिसायनि न'आव जादों। नखरनि सुबुंफोरा आरोबाव दाबि खालामदों दि सद्दाम हुसेनआ थैनायखौ मिथिंगायारि दिन्थिनो नाजादोंमोन। दुखुनांथाव जाथायनि उनाव रुबिनानि नखरा सद्दाम हुसेन आरो गुबुन 10 सुबुंनि बेरेखा कालापानी पुलिस आउटपस्टआव बे जाथायनि सायाव अजद होयो। फारसेथिं कालापानी पुलिसआ जाथाय जायगायाव सौहैनानै नायबिजिरनायखौ जागायदों। हाटसिंगारिमारिनि फुलेचार गामिनि रफिउल हकनि फिसाजो रुबिना बेगमआ 5 बोसोरसो सिगां सा पिपुलबारी गामिनि सद्दाम हुसेनजों जुलि जादोंमोन। बिथांनि नखरनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला जुलिनि दाननैनि उनावनो रुबिनाखौ जोथोब दाबिनायनि थाखाय फिसाया थाद'नाय गैयै साजा होदों। नखरनि सुबुंफोरा दाबि खालामदों दि बे बुथारनाया जोथोबजों सोमोन्दो थानाय बेफोरबादि गाज्रि आखुनि थाखायनो जादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।